बे समाव मोनसे ब्रेकिं निउज मैदेरजों नखर नाङैनो साथाम जिउ फोजोबजानांनाय नखरनो 4 लाखै रां होनायनि बिटिआर सरकारनिफ्राय थाबैनो होनाय जासिगोन होनना फोसावबाय। बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो सासे 7 बोसोर बैसोनि निजोरा बसुमतारी उन्दै गथ'नि फरायनाय थानाय जोथोन लानाय बेखौबो बिटिआर सरकारनिफ्राय लानाय जासिगोन। बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे गिदिर अनसुंथाइ फोसावदों मैदेरजों जिउ फोजोबजानाय आरो उन्दै गथ' निजोरा बसुमतारी बिथांनि थाखाय। मैदेरजों नखर सिलिंखार खालामजालांना सासेल' थालांनाय उन्दै निजोरा बसुमतारीखौ बिटिआर सरकारा आखायाव लाबाय। मावरिया निजोरा बसुमतारीनि थांना थानायनि राहाखौ बिटिआर सरकारा आखायाव लासिगोन। नंगौ, मावरिया निजोरा बसुमतारीनि गासै जानाय थानाय फरायनायनि सुबिदाखौ जिउ दानो हासान्दि बिटिआर सरकारा नायनो थाखाय आखायाव लाबाय। लोगोसे मैदेरजों जिउ फोजोबजानाय नखरनि 3 सुबुंनो सासेयाव 4 लाख रां खहा सुफुंहोनो थाखाय बिटिआर सरकारा फोसावबाय। मैदेरजों नखर सिलिंखार खालामजालांना थालांनाय निजोरा बसुमतारीखौ दिनै खेबसेबाव बिटिआर सरकारनिफ्राय खौरां लाहैदोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो इएम डक्टर नील स्वर्गियारी बिथांमोना। बे खौरां लाहैनायनि गेजेरजोंनो राहा लानायखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिना होयो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। लोगोसे बुंबावो मैदेरनि उदखारखौ होबथानो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय देग्लायनि बिटिआरनि रांबावजा जुथुमाव गासै 200 किल'मिटार सलारनि फेन्सिं बाउन्डारि होनायबो बाजेट लानाय जासिगोन होननानै दिनै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। बान्दोआबो बायबाय जोंहा सार। बान्दो बायनाय जेंनायाथ' दुखुनांथाव। मोनसे खोथाया जादों जोंनि रायजो राजाफोरखौ सिनसियार जानांगोन। फरेस्ट डिपार्टमेन्टआ मेन पावारा खमखाय गासिबो बुस्थुखौ कन्ट्रल खालामजोबनो हाया। बेनिफ्राय स्पेसियेलि जोंनि रायजो राजाफ्रा मैदेरनि जा लामा बे लामायाव न' बानायनाया मोजां, जायनि जाहोनाव जोंनि खैफोद आफोद जालागासिनो दङ। अब्लाबो जेसेबां हायो जोंनिफ्राय जेंनाफोरखौ गेसें खालामनो थाखाय जों नाजागासिनो दङ। ओमफ्राय देग्लायनि एसएफटिनि बाजेटआव 200 किल'मिटार जोङो मैदेरखौ होबथानो थाखाय सलार फेन्सिं होनाय जागोन। आरो बे सलार फेन्सिंखौ स्पेसियेलि जोङो मैदेर लामाखौ ब्लक खालामालासिनो होनाय जागोन। बेवहाय रायजो राजाफ्रा हेफाजाब खालामोब्ला जों सानो जोंनि जा गभर्नमेन्टनि जा बिथांखि लानायफोर बे जाफुंगोन। रायजोफोरजों सावरायबाय गोबां बाथ्रा, सारा मा बुङो? रायजोफ्राथ' जोंखौ फोरमायदों। गुबुन खोन्था बिथांमोना हानि जेंना दङ। हानि जेंनायाथ' दिनै बे फरेस्टआव थानाय रायजो राजाफोरनि हानि जेंनाल' नङा, रेभिनिउआव थानाय बर'फोरनि 70% बर'फ्राबो दिनै माने हा गैजायै मोनसे केरेक्टाराव गोग्लैनानै दङ। मानोना हानि खामानिखौनो जोंनि बर' हारिया बानायनानै लायाखै, जायनि जाहोनाव हानि बिगोमा जानानै हा गैजायै हारि होननानै जों सिनायजानो गोनां जादों। दा मैदेरजों जि गाग्लोबजानायाव जि मैदेरजों जि गाग्लोबजानाय बेखौ कम्पेनसेसन होनाय जायो। बेवहाय 4 लाख करि होनाय जायो। खोब खम समनि गेजेरावनो कम्पेनसेसनखौ होनाय जागोन। दाना रायजो राजाफ्रा हेल्प खालामनांगोन। बे गथ' गोरलै सासे बिबार बायदि गोरलै गथ'आ बिनि आखायाव कम्पेनसेसनखौ माबायदि होनाय जागोन बेखौ गभर्नमेन्टआ होनायनि उनाव रायजो राजाफ्रानो खौसे जानानै मोनसे फिक्स डिप'जिट दोननानै लानाया साबसिन जागोन होननानै आंनिफ्राय बेक्तिगत भाबै आंनि मोन्दांथिखौ बुङो। एवारनेसनि बेलायाव मा बुंगोन सारा? एवारनेसा साफ्रोमबो मानसियानो माने सांग्रांथि जानायनि गोनांथि दङ। दिनै सासेया सासेखौ दुसिलायनानै मुंबो मुलाम्फा गैया। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों।
बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101536360 70020261333 9101536360